जोंथ' पलिटिकेल मार्डार जाखाबाय। बेबायदिनो थायोब्ला 30 बोसोरा जोङो पलिटिकेलि जोङो जेबो मावनो हाला, जों पलिटिकेल मार्डार जाखाबाय। जोङो बेवहाय जिहेतु जों माइनरिटि जाबाय गहपुरावबो आरो बिहालावबो, जिहेतु एससि रिजार्भेसन जाबाय, जोंनि मानसिया हजोंहायबो एमएलए स्टेन्ड खालामनो हानायनि जेबो स्कप थाला। कमप्लेनाथ' थाखागोन। मानो होननानै बुंब्ला दिनै नायदो, जोंनि गहपुरा थांनाय 2001 सेन्सास मथे, एकनि सेन्सास मथे आरो 2007आव बे बुस्थुआ इमप्लिमेन्ट जानो गोनांमोन। 2007आव इमप्लिमेन्ट जायोबा जोंनि गहपुर समस्थिया एसटि रिजार्भेसन मोनोमोन। खिन्थु बेखौ सरकारा बै समाव खायदा खुयदा खालामनानै दिफार खालामना दोनबाय। दिफार माने पस्टपन। पस्टपन खालामना दोननानै फैयै फैयै दिनै 2022 सनाव जिबायदि 2023आव जिबायदि डिलिमिटेसन प्रसेसनि बेबस्था खालामबाय, रिएरेन्जमेन्ट खालामनांगौ होननानै, दा बे खालामनायाव जोंखौ दा ओरैबायदि खालामबाय, एसटि रिजार्भेसन मोननायाथ' गोजानानो खोथा, जोंनि ट्राइबेल मानसिफोरखौ भाग भाग खालामनानै दिनै जोंखौ बिराद खैफोदाव खोलैबाय। दा हमनानै ला, जोंनि गहपुराव बर'फ्रा ओरैनो मोजोमसेल'खा। दा बेखौनो गहपुरनि मानसिफोरखौ आरो बिहालियाव खावसे हरबावबाय, मिसिंफोरखौ खावसे हरबाय। अब्ला जों माबोरै पलिटिकेलि देनांहाय जों बोरै जुजिनो हाबावनो? आरो बिहालिया ओरैबायदि दा एससि रिजार्भेसन होनानै घसना होदों। एससि होननाय लोगो लोगो बाव एससि मानसिफोराल' एमएलए केन्डिडेट जानो हागोन। बेवहाय बर'आनो जा, मिसिंआनो जा, बा अन्यान' ट्राइबेलानो जा, बा गुबुन जेनेरेलब्लाबो, जेनेरेल मानसिब्लाबो बिसोरो एमएलए केन्डिडेट होनो हानायनि खुनु स्कप गैलिया। बे एससि रिजार्भेसनाव जोंखौ नाथ्रोद हरबाय गहपुरनिखौ। बेखायनो बे बेले बेजे जाखागोन। आरो 2 नम्बर खोथाया जाहैबाय, ओरैबायदि जायगाफोरखौ नारसिन सोहरदों, मेजर मेजर ट्राइबेलखौ बोखांना लांदों बेसेबा गोजाननि जायगाखौ। बिहालिया थाहैबाय सोनाबहा, खिन्थु ओरैबायदि जायगाखौ लांदों, लखिमपुर बर्डारनि खाथिनि गहपुरनि जोबथा, गहपुर समस्थिनि जोबथा जायगानि सानजाहा जोबथा जायगानि उत्तर कलाबारि पन्सायत, सनापुर पन्सायत, गपालपुर पन्सायत, बेफोरबायदि पन्सायतनिफ्राय बोखाना लांदों ट्राइबेलफोरखौ। कमिउनिकेसननि खुनु सुबिदा गैया, थारमाने कन्टिगिउटि गैया। बेबायदि कन्टिगिउटि गैयै जायगाफोरखौ लांदों। सेटेलाइट सिस्टेम, बिहालिया सालायहरोब्लाबो सेटेलाइट सिस्टेमसो जागोन दा जिथु बोखावनाय, जे बर'खौल' बोखावजानाय बायदि नुदों बेयावहाय, सारा मा बुङो? बर'खौ बांसिन बोखावदों, थारमाने बर'फोरखौ पलिटिकेलि मार्डार खालामदों सरकारा गहपुरनि बर'फोरखौ। दा बिनि आन्दोआव मा दं जों मिथिया, खिन्थु पलिटिकेलि जों मार्डार जाबाय। आरो जों 30 बोसोरा, जोङो 25-30 बोसोरा जों खर' दैखांनो हालाबाव पलिटिकेलि, माने जों बर'फोरखौ सिं बुफायनाय जाबाय। दा बे खोथाखौ लानानै जेला मार्च मासाव माबाया फैदोंमोन, नेसनेल चिफ इलेकसन कमिसनारा फैदोंमोन, बे समाव जों माखासे मेम'रेन्डाम होखादोंमोन। जों बिथांमोनहा बे समाव हियारिं लाफैदोंमोन जे बबेहाय मा साजेसन दं, अबजेकसन दं, जोंनो होनो हागोन होननायखाय जों बै समावबो हैदोंमोन। कमिसन। कमिसननो जों जे जों सानबाय थागारदों, जे सन्देह लाबाय थागारदों, गहपुरनि एसटिखौ बिथांमोनहा थगायनो हागौ नामा, बा माबा मोनसे पलिटिकेल षडयन्त्र खालामगासिनो दं नामा बिथांमोनहा, बेखौ जों मोनसे सन्देह लाबाय थाखादोंमोन जे गुबुन हारिफ्रा, जेनेरेल थाखोनि मानसिफ्रा, हाइ कास्ट, जेनेरेल कास्टआ जे जोंखौ जे षडयन्त्र लाबाय थागोन, जों बेखौ सन्देह जाबाय थाखादोंमोन। पलिटिकेलि जोंखौ जे रिजार्भेसन होगोन, बिनि सायाव जोंहा बिराद सन्देह दंखायोमोन। बेखायनो जों नैबे खागजखौबो जों हैना दोनखादोंमोन। सयदुवार जनजाति ऐक्य मन्स जानानै जों हैदोंमोन जे जोंनि एसटि रिजार्भेसनखौ नांगौ, जेनेखा 2007आव इमप्लिमेन्टेसन जानो गोनांब्ला एसटि रिजार्भेसन जानांगौ होननानै कुलदिप सिं नायारनि दैदेननायाव, रिटायार्ड जास्टिस कुलदिप सिं नायारनि दैदेननायाव जिथुनाखि डिलिमिटेसन कमिसनखौ दानाय जादोंमोन आरो बिथांनि दैदेननायाव गहपुरा एसटि रिजार्भेसन जानांगौ होननानै बिथाङा लिरनानै होलांदोंमोन, फोसावना गालांदोंमोन। बे मेम'रेन्डाम होनायाव सारमोना माबाफोर? आरो जोंनो मोजां रेसपन्स होदोंमोन, जागोन, जों नायगोन होनदोंमोन। खिन्थु दिनैथ' बे खोथाया जायासै, उल्था पाल्था जाबाय। होमबा जों दुखु मोनदों। थारमाने बेयाव माबा मोनसे दिनैनि बे माबा मोनसे कनस्पिरेसि दं बेनि सायाव। आरो हयथ' कमिसना बेखौ निउट्रेलि जेरैबायदि मावनांगौ, बेखौ बिथांमोनहा मावनो हायाखै एबा मावाखै। बेखौ आसाम गभर्नमेन्टनि माखासे हिन्सबो थानो हागौ होननानै जों मोनसे सन्देह जादों। आरो बेखौ बिथांमोनहा निउट्रेलि मावाखै। निउट्रेलि मावनायमोनब्ला जोंखौ इसिबां बेबायदि थगायनाय नङामोन। आरो कन्टिगुइटि गैयाबासिनो सानजा जोबथानायाव थानाय ट्राइबेलफोरखौ लांनानै बिहालियाव सोसनना हैनायनि खुनु खोथा गैया, खोथा जायामोन। बेयाव लकेल सोरबा पलिटिकेल सार्थ थानाय बा लकेल सोरबा कनस्पिरेसिजों लोब्बा थानाय बिसोरनि आखाइ थागोन, जेरावनोखि ट्राइबेलफोरखौ बासिख' बासिख' गहपुरनिफ्राय बोखांना लांनानै बिहालि समस्थियाव सोहैदों, जाय बिहालि समस्थिया एसि फोरनि थाखाय रिजार्भेसन जासिगोन। अब्ला बेयाव गहपुराव जेनेरेलफ्रा मेजरिटि जासिगोन आरो डेम'क्रेटियाव जेब्लाबो मेजरिटि मास्ट बि ग्रान्टेड। बाव मेजरिटिनि नाम्बारनि सायाव काउन्टआ सोलियो। डेम'क्रेसि गभर्नमेन्टआव नाम्बार, गेम अफ नाम्बार। थ' गेम अफ नाम्बाराव जोंनि बर'आ एबा ट्राइबेलफ्राव देरहानायनि, एमएलए जानो हानायनि सिमांखौ दा नुखासै। मोनसे समाव जोंनि गहपुरनिफ्राय सभाराम गयारिया सिखांदोंमोन निर्दल हिसाबै, टिकेट मोनाब्लाबो 1000 भटनि थाखाय बिथाङा जेनदों। आरो मोनसे समाव ट्राइबेलाव मिसिंफोरनिफ्राय गणेश कुटुमा टिकेट मोनाब्लाबो निर्दल हिसाबै गेलेनानै देरहासार जानो हादोंमोन, जेरावनोखि ट्राइबेलफ्रा जयै भट होनाय लोगो लोगो आरो जेनेरेलाबो होआखै नङा होदों, एसे एनै बागाननिफ्रायबो होआखै नङा होदों। बेवहाय जा गणेश कुटुम सारा थांनाय स्पिकारा देरहालांदोंमोन आरो बै समाव देरहानानै बिथाङा मिनिस्टारनिबो पद मोनदोंमोन आरो देरहाखांनायनि उनावसो बेखौ दलाव बोजबना लादों। खिन्थु देरहानाय निर्दल हिसाबैसो देरहाग्रोदों। हो, बे समाव ट्राइबेला जोंहा मेजर रल लानो हादोंमोन। नायफिननोथ' नै दा अबयसे जोंनि गहपुराव दा एसे माबादों, दा एसे बयबो सेन्टिमेन्ट नांदों एबा बयबो नै दासो बुजिनो हादों। बिनि सिगांथ' बारा एसेबां मानसिफ्रा जोंनि गेजेराव पलिटिकेलि कनसियास गैयामोन। खिन्थु नै दा खोथाफोरखौ बुजिनो हाबाय। बुजिनो हानायनि दा खौसे जानानै मोनसे दा प्रटेस्ट खालामनो ओंखारदों। बे सोब खोब गोजोनथावना जादों। जेरै टिएमपिके, टाउन मिसिं स्टुडेन्ट इउनियन, आरो जोंनि गहपुरनि एबसु, बड' साहित्य सभा आरो मिसिंफोरनि साहित्य सभा एमएमके, दिउरि स्टुडेन्ट इउनियन जयै जानानै मोनसे दा डिमान्ड होफिननो नागिरदों जे बे बुस्थुखौ जाहाथे इमप्लिमेन्ट खालामा, इमप्लिमेन्ट खालामथों रिकनसिडार खालामनानै माखासे गामि जिथु बारलांनाय बा बारहोहरनाय बिहालियाव बेफोरखौ लाबोफिननांगौ आरो जोंनि ट्राइबेलखौ जयैनो दोननांगौ। ट्राइबेलखौ जाहाथे बाइफरकेसन खालामा, थारमाने भाग भाग खालामा। थारमाने भाग भाग खालामनानै जोंखौ पलिटिकेलि मार्डार खालामनो नागिरदों, बेखौ जाहाथे बन्द' खालामो। बिनि थाखाय दा प्रटेस्ट खालामफिननो नागिरदों आरो। डिलिमिटेसन कमिसननि सायाव नायबिजिरनो थाखाय जों एसटि निफ्राय सोरखौबाफोर दायथ' होनाय दङमोन नामा गभर्नमेन्टनिफ्राय? बिदिथ' दा बेबायदि दायथ' गैया। खिन्थु थांनाय बाराव जोंहा 2001नि सेन्सासखौ लानानै 2003आव जिथुनो कुलदिप सिं नायारनि दैदेननायाव जिथु डिलिमिटेसन कमिसन दानाय जादोंमोन, बेखौ 7नियाव इमप्लिमेन्ट खालामनो गोनांमोन, 11आव, खिन्थु इमप्लिमेन्टआथ' जायासै। बै समाव जोंहा मेम्बार हिसाबै एस.के. बैसुमुतियारि दंमोन, दा एक्स एमपि सानसुमा खुंगुर, बेखौ मेम्बार हिसाबै दोनदोंमोन, बेखौ दोनदोंमोन मेम्बार हिसाबै। खिन्थु दानियावथ' बेबायदि गैया। कमिसनाव बिथांमोना सिमाखौ नायबिजिरमारदोंमोन नामा, बबेनिफ्राय मा जानांगौ? देग्लायनियाव? औ, गोदान जिथु डिलिमिटेसन कमिसन, दा बिथांमोना गोदान नटिफिकेसन होबाय। बेयावहाय बिथांमोना नायबिजिरमारदोंमोन नामा, माबोरै माबोरै सिमाखौ बानायनांगौ होननानै? बेखौथ' अफिसियेलि बाथ्रा जाबाय बियो, बेखौथ' जों मिथिया। नियम मथेथ' बेखौ नायफिननांगौ, नायफिननो हागौ माने होनो हाया। खिन्थु बुस्थुआ नायफिनदोंब्लाबो बेयाव माखासे मेनिपुलेट जादों, जेरै हरथावै बुस्थुखौ हरदों। खिन्थु बे आइन मथे, गाइडलाइन मथे कन्टिगुइटि जानांगौ, बिथांमोना कन्टिगुइटिखौ मेनटेन खालामाखै। जेरै उत्तर कालाबारि जिपि, माने बेसेबा गोजान बिहालिनिफ्राय, खुनु लामानि खुनु सुबिदा गैया आरो माने आइस'लेटेड एरियाफोरखौ बिथांमोना लांदों आरो बासिख' बासिख' लांदों आरो माने अयनाय भाबै बासिख' बासिख' लांनायखौ जों नुनो मोन्दों। बाव जेराव जेराव ट्राइबेल मेजर दं, बिसोरखौ बोखां बोखां लांनानै बिहालि समस्थियाव सोहरदों। 50-60 किल'मिटार गोजाननि आइस'लेटेड एरियाफोरखौ सोहरदों। आरो जेरै उत्तर कलाबारियाव बिभिन्न जाति जनगुस्थि दंबाबो गुबुनफोरखौ लाङाखै, अकल ट्राइबेलफोरखौ लांदों। जेरै गपालपुर पन्सायत, गपालपुर पन्सायतआव बिभिन्न जाति जनगुस्थि दं, रावखौबो लाङाखै, बर'फोरखौ लांदों। सनापुरावबो बिभिन्न जाति जनगुस्थि मानसिफोर दं, गुबुनफोरखौ लाङाखै, बर'फोरखौ लांदों। लांनानै जाय समस्थिया एसे रिजार्भेसन जागोन, बिहालि बेसेबा गोजान, बेवहाय सोहरदों। आरो बेखौ नायफिननांगौ होननानै दा एसटिफ्रा बेनोथ' बर' स्टुडेन्ट इउनियन, मिसिं स्टुडेन्ट इउनियन, मिसिं साहित्य सभा, बर' साहित्य सभा, दिउरि स्टुडेन्ट इउनियन दा खौसे दाख्लै रायलायलायबाय। रायलायनाय जे जों बेखौ जिखुनु प्रकारै। माने जोङो रिकनसिडार खालामनांगौ होननानै मेम'रेन्डाम होनाय जाथोंसै होननानै मोनसे थांखि लानाय जाबाय। द्राफटिंनि खामानिया जाजोब्बाय। 3 थारिखआव लिंदों रायजोफोरखौ। 3 थारिखआव गहपुर सिभिल एसडि अफिसाव जमा जाहैजोबनानै बेयावनो मोनसे डिमनस्ट्रेसनबो खालामनाय जागोन आरो लोगोसे मेम'रेन्डामखौ साबमिट होनाय जागोन। आरोब्लाथ' जोंहाथ' उफाय गैला, जोंथ' पलिटिकेल मार्डार जाखाबाय। बेबायदिनो थायोब्ला 30 बोसोरा जोङो पलिटिकेलि जोङो जेबो मावनो हाला, जों पलिटिकेल मार्डार जाखाबाय। जोङो बेवहाय जिहेतु जों माइनरिटि जाबाय गहपुरावबो आरो बिहालावबो, जिहेतु एससि रिजार्भेसन जाबाय, जोंनि मानसिया हजोंहायबो एमएलए स्टेन्ड खालामनो हानायनि जेबो स्कप थाला आरो बेवहायबो एमएलए स्टेन्ड खालामनो हानायनि जेबो स्कप गैला। जोंथ' सिगाङाव मावदों, जिहेतु जोंनि गहपुरा एसटि रिजार्भेसन जादोंमोन। दा बेखौ बिथांमोना जिहेतु डिफार खालामबाय, पस्टपन खालामबाय आरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामथ'ना होनानै, खिन्थु जोङो बे बुस्थुखौ, जोंना रेकर्डआ नैबेनो, बे बुस्थुखौ जोङो हाइकर्ट केस होदों, होना दोनखादोंमोन जोङो जे जिहेतु डिफार खालामबाय। जों होनदों, मानो डिफार खालामनो मोननांगौ? जोंनो नांगौ, इमप्लिमेन्ट खालामनांगौ। बै रिटायार्ड जास्टिस कुलदिप सिं नायारनि दैदेननायाव जिबायदि डिलिमिटेसन कमिसना जि मावना होलांबाय, जि रिपर्ट होलांबाय, बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै जोङो हाइकर्टआव जोङो पिटिसन होनाय जादों। हाइकर्टनिफ्राय सुप्रिम कर्टसिम थांदों बे केसा। पिटिसन होदों, होनायाव जोंहा मोनसे सन्देह दंखायो जे बिथांमोनहा डिफार खालामनायनि सोदोबथिया जाहैबाय जोंनि गहपुरखौ बा जोंनि आसामाव जिबायदि इमप्लिमेन्ट जानो गोनां, बेखौ इमप्लिमेन्ट जाहोनो बिथांमोनहा गोसो गैया। जायनि जाहोनाव बेखौ इमप्लिमेन्ट खालामब्ला आसामाव गन्दगल जानो हागौ एबा गन्दगलानो जोबथ'वाखै, बेखायनो बेखौ दा मावथ'नो हाया होनना बुंदों।